हरनि 12टानिफ्राय नांथाबनानै दासो मोनबाय नै फाइनालि 75,000नि चेकखौ मोनबाय। गुड इभिनिं एभरिवान। दायो टाइमा नायनो हागोन नै 12:23 जादों। आं दा माने गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरोना। हेमन्त मामाया जोंहा आत्मानिर्भरनि चेकबुक होयोनो दिनै। बेखौनो खानापारायाव लायनो होननानै थांनो नागिरदों मोनाजों मोना। दा थानायाव माने बास गाखोहैगोन आरो थानानिफ्राय ओमफ्राय एखे थांसिगोन दायो बयबो। दा थांसै र' मोनाबोनानै टाइमा 12:23 जाबाय। थ' बाइकखौ नैबेहाय दोनबाय नै सानसे थासिगोन बे जोंना बाइकआ बेहाय। बास गंनै दङ। पुलिस थानायाव मोनफैजोब्बाय माजबाद पुलिस थानायावनो बयबो खोमसिलै दायो। टाइमखौ नायनो हागोन नै नोंथांमोना 12:39 जाबाय। आङो 12:15 फैदोंमोन नालाय। खोमसि फुरा नैथिहाय सारमोन दङ। सार्कोल अफिसार फैबाय। बासआ मोनायावनो मोनफैनानै फुरा रेडि। मानसिफ्रा मोनफैजोबाखै। मानो बिला गुटे आनाय न' बा नोंसोरबो थांगोन 2 लाख खोलायनो 2 लाख नांगौ ना बयनोबो होनायखौ लानांगोन। फैजोबथ'वाखै दा फुल जाजोबगोन। যাব हा दे बासाव गाखोनोसै दायो र' नै पूरा खाली खाली। हाँ ক'ত যাই আছে আপোনালোকে? আমি গুৱাহাটী খানাপাৰাকে যাবলৈ ওলাইছো। গুৱাহাটী খানাপাৰা 2 লাখ আনিব না? মামাই মাতিছে। এতিয়া মানে খালী গাড়ী বৰ্তমান অহা নাই মানুহবিলাক, পিছত আহিব। কোন কোন আছে? অঁ দে ক'ত যাব আপোনালোকে? গুৱাহাটী ন? পুৰা ৰাতি টোপনি ভাঙি দিছে মামাই আমাক। কিবা ভাল খবৰ হ'ব কি জানি। অঁ সেইটোৱেতো ওলাই আছে চবে। ভাত খাই আহিছে না নাই? ভাত নাই, গা পা ধুই আহিলো। খাব নালাগে আজি, তাতে খাব নালাগে, গৈ কিনে তাতে ব্ৰেকফাষ্ট কৰিম বুলি ভাবিছো আৰু তাতে গৈ পাম আৰু। হেৰি ছাগলী মাংস ভাত দিব বোলে তাতে মামাই। বঢ়িয়াকে দাবাকে খাই আহিম। ভালকে খাই আৰু আমাৰ আছে বন্ধুসকল পুৰা টোপনি মাৰি আছে না। পিছত আহিব আৰু মানুহবিলাক। बासाव आरामसे गाखोबाय दायो। जों दा डिसि अफिसाव मोनफैबाय कर्टआव उदालगुरि। सब जायगानि गारि जमा जाजोब्बाय नैबेहाय। 25टा गारि टटेल जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। लान्च होगोन नै बेहाय एसे जाहैनोसै र'। अन्जन दा আছে এইফালে। ज' तमाम मानसिनि कर्टआव माने नैबेहाय एसे माबा खालामबावदों डकुमेन्ट्सथ' चेक खालामाखै, भेरिफिकेसन खालामदों आरोना। 25टा गारि गासै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। आसामाव मोनबेसे डिस्ट्रिक्ट दं गासिबो जमा जाहैजोबगोन दा गुवाहाटियाव। तमाम मानसि 2 लाख फैसा नागाय नै हरनि 12टायाव सिखारना फैदों बेबो आदाया। खस्थ' ना? बेबायदि खालामनो हालै अयनाय अयनायनो। खस्थ' खालामाबालाय 2 लाख गाहाम फैसाखौलाय बोरै मोननांगौ जाखो? दा गुवाहाटि थांगोन नै। नोंथाङा बहानिमोनलाय? आंबो अरांनि ना? 2 लाख चेक लांफैदों। 2 लाख खानापारा गुवाहाटियाव थांगोन दा। बिदि दं नोंथिं आदायाबो दं। हा? दैमु होननाया नों नङा? दैमु होननाया आंनो। औ आं साबसक्राइबार होननाया। थेंक इउ थेंक इउ। आरो मा मोनलाय रानिना? धनिष्का। रायजो राजाफ्राबो मिथिदों आरोना। औ बिराद खस्थ' खालामदों जोङो नै बिथिं जोंहा आदा मार्टुनेल ना मामोनलाय आदाना? हा? मार्टन ना मार्टक? मार्टन दैमारि। सिगाङाव आङो लोगो मोनदोंमोन बेखौ ITI खालामनाय समाव। ITI फरायनाय समाव माजबाराव फरायदोंमोन। 2 लाख लायनानै मा खालामगोन नोंलाय? अमा फार्म खुलिनोसै? अमा फार्म नङा, दुकान। आदसा थिगानो। नायनोसै उनफ्राव माबायदि जायो। औ मानसिफोरखौ देखायलाय एसे रायजोफ्रा। बिराद मानसि नै 25टा गारि नालाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। औ बा ভাল খবৰ? 2 লাখ লাগে ন? হা? 4 লাখ। 4 লাখ লৈ কি কৰিব?
Gauri Param. Na Sauli Param. Biar Pati. Oh my God! Wow! Wah, bhale deh ekdom popon tu. Oh. Oh, macam ni. Line jaga sini line. Breakfast sampai tak line jaga belum. Tamam manu. Wah, berat macam. Mana breakfast sampai ni gas nda. Kodau. Undunan je asyik ni hot se. Mana bah sob tu poni 2 lakh lagi seboknya. Tamam macam. Guwahati मोनफैबाय जों दायो बारा गोजान गैला खानापाराया मोनसिगोन गुवाहाटी बड़ा यार गाट जाम Finally dayo Guwahati मोनफैबाय बेरे फुंजा नि बहुत गाड़ी ओरै सिगांथिंबो ओरै उनथिंबो गाड़ी लागाव 2 लाखनि थाखायनो बयबो फैजोबदों मानसिफ्रा बिराद मानसि तमाम Pelajam na pelajam. Guwahati मोनफैबाय दा 2 लाखनि चेकखौ लांनो फैदों। आंनो मावमा होनाय 2 लाखनि चेकखौ लानानै थांसै दा हस्टेलनाव पार्टि जाहैनांगौ। ছাগলী মাংস মানে পাৰ্টি খাব লাগিব। পাৰ্টি খাব লাগিব। স্পেশাল ভাজি। 2 লাখটো লৈ পেলাই ন 2 লাখ আৰু কিমান এইটো অসমীয়াত লিখিছে যে কিমান লিখিছে হা 2 লাখ আৰু কিমান লিখিছে 5 লাখ 5 লাখ কোনোবা 5 লাখ পাব আৰু লাগাও फुङाव फैनायानो नै 8टा 9टायानो जासिगोन नैबेयावनो होबाय नामा 2 लाखखौलाय खारद' बेग से खालामदों बे बेग तमाम मानसि बेग से खालामसै आंबो र' हाद्रि जायैनि दै सारदों नै बेहायनो ओरैबायदि गरम इलक फैसाखौ मोनबा दा बोरमा बेदरखौ 2 लाख बोरमा बेदरजों नायदों फैसा जाहैनाया र' तमाम मानसि আমি এতিয়া ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ হেৰি চেক দিয়া জাগাটো বিচাৰি আছো ইয়াতে সব লিখা আছে কাউণ্টাৰ পদ্মনা কি কাউণ্টাৰ আছে মাকুম ডিগবৈ তিনচুকীয়া আগৰিটা টোটেল কেইটা আছে ডিষ্ট্ৰিক্ট 28 নিষ্পত্তি কৰি আনিবলৈ সক্ষম হৈছে तमाम मानसि जाबाय ने दुइ लाख लांनो फैजोबदों आरोना ओरैबायदि गरम गुवाहाटियाव जोंनियावथ' अखासो हाबाय थादोंमोन अखासो लोगो मोनबोदों जोङो हरनि
12टायाव सिखारनानै माजबाद थानायाव फैबाय माजबाद थानानिफ्राय फैनानै बेनिफ्राय उदालगुरि डिसि अफिसाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गारिफोरखौ जमा खालामबाय आरोना जमा खालामनानै बिदिनो ब्रेकफास्ट होबाय ब्रेकफास्ट जानानै फैबाय जों दायो टिकेट काउन्टार नागिरगासिनो दं टिकेट काउन्टार माने जोंनि चेकबुकखौ बेहाय गाव गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज माने माबा खालामना होखादों आरोना दा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ नागिरगासिनो जोङो नैथिं दङ ओइथिं गासिबथिंबो माने गाव गावबागाव काउन्टार लिरनानै दोनखादों तामाम गिदिर जायगायानो अयथासार गरम टिकेट काउन्टार नागिरगासिनो जों दा टिकेट काउन्टार डिपु बकाजान हावा कि हेतु वारगाट हाइलाकान्दि बा हाइलाकान्दिबो दं डिब्रुगड़ मानसि फैदावबाय दा दसे उनाव मामाया फैयोबा माने रानगोन आरोना चेकखौ जोंहा माने गावबा गाव काउन्टार वाइज होथ'वाखै दाबो होआ 2 लाखनि चेकखौ दा दसे उनावसो होगोन ना या हटेलाव गाहरि भात खायानो এতিয়া আমাৰতো এতিয়ালৈকে অহা নাই বহুত ভোক লাগিল খানা চানা দিয়া নাই আমাৰ গৰমৰ অৱস্থা বেয়া Dr. Raman Pegu, Sri Ashok Singhal, Sri Sanjay Kishan, Sri Arjun Daniel, Sri Piju Chaturika, Sri Jonathan Manaborwa, Sri Nonviva Gordonson, Karbianga Controversial Council of Udva Karnataka Kadasa, Sri Tuliran Brahman, Manana Kanpalpal Rocket, Sri Ramesar Devi, Sri Dilip Parya, Sri Bhuvaneswar Kolita, Sri Tamatha Prasad Tasa, Sri Bijuli Kolita Medhi, Scheduled Amar Singh Tisso, Ahom Sarkarar Mananiya Mukho Sachin, Dr. Ravi Kota, Aru Mananiya. বাতাৱৰণ সৃষ্টিৰ লক্ষ্যৰে মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম অভিযানৰ অধীনত হিতাধিকাৰীসকলক আৰ্থিক অনুদান আগবঢ়াবলৈ স্থিৰ কৰা হৈছে। এই অনুদানৰ প্ৰথম কিস্তি আজি আনুষ্ঠানিকভাৱে প্ৰদান কৰা হ'ব। সেই উপলক্ষে অসম চৰকাৰৰ দ্বাৰা আয়োজিত এই বিশেষ অনুষ্ঠানলৈ আয়োজকসকলৰ হৈ মই আপোনালোকক আন্তৰিক সম্ভাষণ সহ আদৰণি জনাইছোঁ। এতিয়া মই অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্য সচিব ডক্টৰ ৰবি কোটা দেৱক আদৰণি অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ। অতুল বৰা ডাঙৰীয়া এখন
মহন্ত ডাঙৰীয়া, উৎসৱ গৌৰা বৰ্মা ডাঙৰীয়া, চন্দ্ৰমোহন পাটোৱাৰী ডাঙৰীয়া, ৰনোজ পেগু ডাঙৰীয়া, অশোক সিংহ ডাঙৰীয়া, সঞ্জয় কিষাণ ডাঙৰীয়া, অজন্তা নেওগ ডাঙৰীয়ানী, বিদুল হাজৰিকা ডাঙৰীয়া, জয়ন্তমল্ল বৰুৱা ডাঙৰীয়া, নন্দিতা গাৰুচা ডাঙৰীয়ানী, আমাৰ মাজত উপস্থিত সন্মানীয় বিধায়ক ভৱেশ কলিতা ডাঙৰীয়া, কাৰ্বি আংলং স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য তুলিৰাম ৰংহাং ডাঙৰীয়া। माने बेयाव जोंना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआ गैया हुरु होजायो ना मा होनो जायखौ चेकखौ होगोन आरो ना माखासेनिखौ होगासिनो दङ चेकखौ जों दा बेलेगाव थांसै हुरु होजायो होननाय जायगायाव नायनोसै चेकखौ दाबा मानसि नै मिथिंखौ खोनासंजोबासै जोङो बिराद गरमाव फिसा जानांगासिनो नै थाब बिराद गोबाव गोबाव लिरनायफ्रानो हरनि 12टानिफ्राय नांथाबनानै दासो मोनबाय नै फाइनालि 75,000नि चेकखौ मोनबाय ओमफ्राय माखासेखौ 1,25,000खौ उनाव मोनगोन आरो ना 2 लाखसिम बाजेट होदों नालाय सोरनाबा सोरनाबा बिदिनो 5 लाखसिम जायफोरा डक्टर इन्जिनियारफोरनि पार्मानेन्ट जब दङ बिसोरना एसे बारा ओमफ्राय जोंनिया माने बिदिनो मेट्रिक पास सोरबाहा बिदिनो नर्मेलि MA पास BA पासफोरनिया 2 लाखल' आरो ना ओमफ्राय दा नै 75,000ल' होग्रोदों मामाया थगायना मायथाइ उनाव मिथिला 2 लाखनिमोन दा बेजों माने 3 इयार्सनि उनावसो बेखौ माने इन्स्टलमेन्टखौ लासै लासै सुख'नांगौ होनना बुंदों आरो ना नायनोसै बे 75,000जों एसे बिजनेस खालामनांगोन आरो ओमफ्राय आरो बिजनेस खालामनानै देखायनांगौ नङाबा माने उनाव मोननो गोनां फैसाखौ मोननाय नङा सार्भे खालामहैगोन जाहैदों हरनि 12टानिफ्राय नांनानै माने हरनि 12टायाव फैदों आरो जोङो पुलिस थानायाव बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट जोंनि डिसि अफिसाव लांबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट अफिसाव ब्रेकफास्ट जाहोबाय डाइरेक्ट मोनफैबाय आरो ना बेहाय बिराद खस्थ' मोनबाय दिनै जाया लोङा सानसे लाइनाव नेथाबनांबाय पार्टनार गिराটো এতিয়ালৈকে পোৱা নাই গোটেই দিন মানে ভাত চাত খোৱা নাই ইণ্ডিয়াও খোৱা নাই মানুহৰ অৱস্থা পুৰা বেয়া পাইছেনে নাই আপুনি চেকটো পালে এতিয়া আপুনি চেকটো পাই পেলাই কেনেকুৱা লাগিছে মনটো এতিয়া অসম চৰকাৰক কি মানে জনাব বিচাৰে আপুনি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে জ্ঞাপন কৰি ঠিকে এইখিনি সুবিধা দিয়াৰ কাৰণে হেমন্ত মামাক ধন্যবাদ আমাৰ ফালৰ পৰাও আপুনি পোৱা নাই মই পোৱা নাই অপেক্ষাত আছো গাৰ্লফ্ৰেণ্ড ভাগৰ লাগিছে বহুত ব্যস্ত আছে না ব্যস্ত আছো এই সামাজিক সেৱা প্ৰদান কৰি আছো আচ্ছা যাৰ যাৰ প্ৰব্লেম আছে এইখিনি বাইদেউসকলে চবে ব্যস্ত আছে এতিয়া গোটেই ৰাতিৰ পৰা ভোক লাগি আছে না পোৱা নাই চেকটো পোৱা নাই বাইদেউ পালে কেনেকুৱা লাগিছে চেকটো পাই ভালে লাগিছে ন जों पुरा मोनबावनो गोनां दङ लाइन जागासिनो दं लाइन दा नैथि माखासे दङ नै लाइनाव थागासिनो दं एफाলে আছে আমাৰ অঞ্জন দত্ত ডাঙৰীয়া মাননীয় সভাপতি আমাৰ মহোদয় কি আছে 2 লাখক ৰখি আছে ইও চেক দিব অকণমান পিছত ওপৰৰ পৰা গিৰিব না চেকটো এফালে আছে ইয়া ডাঙৰীয়া চব ডাঙৰীয়া আছে লৈ ল চেক 12 যাম আৰু অলপমান পিছত 75,000ल'सो चेक होग्रोबाय मामाया 2 लाखनिमोन ओमफ्राय सोरनाबा बिदिनो डक्टर इन्जिनियार पास जानानै ओरैनो थानायफोरनिया माने जब मावनायफोरनिया बिसिना 5 लाखसिममोन आरोना 5 लाखबाबो 75,000ल' होग्रोदों उनाव मोनगोननो माखासेखौ माला होबावगोन मिथिला ओमफ्राय दा 75,000निल' चेक हरग्रोदों बेखौबो चेक सिफायहैनानैसो माने बेंकनिफ्राय बख'नांसिगोन आरो फैसाखौ नायनोसै बिराद खस्थ' खालामनांबाय जाया लोङा हरनि 12टानिफ्राय गारि गाखोनानै नै दासिमबो ओंखाम गैया उदैयाव फुङाव एसे ब्रेकफास्ट खालामबोदों डिसि अफिसाव
जोंना उदालगुरियाव एसे माने ब्रेकफास्ट खालामबोबाय बेफोरनो अफिसफ्रा नै बेहाय खेला जायो खेला फुटबल खेला बायदिसिना स्टेडियाम नालाय बियो खेला जायो वाव खासेवनि न' बायदि स्टेडियामा हाबफेराखै आं दिनै हाबना नायनि र' तामाम मानसि 2 लाख होनबाय 2 लाखखौनो होजोबग्रासै 70,000 होग्रोबाय फै भितराव लै जां स्टेडियाम सिङाव हाबनानै नायनि र' माबायदि खासेवनि न' बायदिसो खासेव आथिं बायदि नै खासेव आथिं थां माथां न'आ नोगोद गोजौ उफ बिराद गरम दा जोङो फुटबल क्रिकेटबो जायो नामाथाय बेहाय स्टेडियामाव मोनफैबाय नै भिउआ बिराद बरियालै सयथिबो फैफेराखैमोन आं बेयाव टिभिफ्रावल' नायबाय थायोमोन दिनै नै मोगथाङाव नायफैबाय फिल्डफोरा सिङाव हाग्राया बनायसै नामाब्रा बेलाय हरबाबो जायो आरोना बेहाय खेलाया ओरै जिरायग्रा मेरला ओइ केइ हाजार रे इटु केइ हाजार हब सिटटु हा इमान बहिबो पड़े ना बिला अर्गा डांगर आसे रे तमाम बरिया नुयो नै स्टेडियामखौ फार्स्ट टाइम फैफेराखैमोन आङो टिभियावसो नुबाय थायोमोन आरो समानो जायाबा बेरायनो ओंखायनो दिनै नै चेक लांफैथावथाव मामानि फैसा होनायखौ लांफैथावथाव फैबाय आरोना दसे बरिया ভাল না জায়গাটো